हेलौ लोगोफोर नै जोंनिया थांनो जासिगोन थांनायनि सिगाङावनो एसे फुजा खालामदों बुरिया जोंनिया बेलासे दिनै ट्रेन लोगोफोर नै जोंहानि दिनै ब्रेकफास्टआ बे जाबाय पुरि बेयो कचौरि जलेबि ओमफ्राय नैबे आलु सयाबिन ओमफ्राय पनिरनि सबजि पियाज हानाय जाबाय दोङो बुरिया एकदम हिखौ सुनानै फोराननानै हिटाराव फोराननानै नै थनखाबाय गत्ताय थनजुबबाय आरो पाकाव सोना गालांगोन आरो बढ़िया जा शाबाश तुम्हें इसका इनाम जरूर मिलेगा माय डियर और क्या क्या रखेगा पूरा उल्टा सीधा नहीं मा बुस्तुफोरा यो बेग इथि मायबा इथि कैमरा बस हाथौ आंनि नै जाखाबाय खासे आरो एन्जर फिसाया बेसे डिस्टार्ब हेलो बेटा क्या कर रहा है तुम नै बाकसआथ' भत्ती आरो मायबा कम्बल ल ओइ मोनसे बाकस इ मोनसे बाकस नै मोनसे बाकस इयाव हि ए भगबान माखा लागोन दा नैखौ खानैसो थानानै बिनिफ्रायनो हरगोन नैखौ नै लोगोफोर सुइटार जेकेट गैया होनना बुंनाया नायसन गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा गांसे गानना दङ सयखान इसनि सुइटार आरो जेकेट थानानै बुरिया मा बुङो मिथिया इनि आरो नै सिङाव गांसे दंबावोसो इनि उनाव बुङो सुइटार गैया जेकेट गैया आंनो न'आव थांनो जेकेट नांगोन ना जेकेट बिगगासो नांगोन ओइलै मायबा लाल पिला हाला मा ब्लाउज बिलाय दे गांसे सानना खिथिसन लोगोफोरनैलै ब्लाउसआ गांसे गांनै इनिसायबो बांसिन दायो मानसिना नों साननो लासिं जागोन नों लासिं जागोन ना ले माने गानलायगौसो हामजुगारो नाय लोगोफोर इमान ब्लाउस लाखिना होनदो सेम कालारनि इबो ब्लाउस हो इयोलाय मा डिफरेन्ट बापरे बाप ब्लाउसआनो गोजा एसां ब्लाउस मा खालामनांगोन नों गाना गांसे गांनै गांथाम गांब्रै ये गांबा इमा इबो सयखान सातखान आठखान नौखान आरो अखारबावगोनसो टटेल खैखान अखारखो इमान ब्लाउस लोगोफोर नायसन आइनो खासे आरो चाचा फार्दो बेटा ये सब फार्दो मामा पहनता ही नहीं है ओरैनो अनलाइनाव बिहुरगोन बबेबा सिलायनानै गारना दोनबाय मौ गानना थांनो गानना थांनायाव हर आसिखौ हास'ना लाना आं जा गाननाङो नैबे जाबाय लोगोफोर CISFनि काप मालाबा आउटस्टेन्डिं वार्क खालामबा मोनो आरो गिफ्ट नैबे CISFनि काप जोंनो DIG साहाबा गिफ्ट होदोंमोन आरो मोनसे दोङो ममेन्ट दोङो इखौबो गिफ्ट मोननाय खिथि खेबसे नैबे जाबाय लोगोफोर CISFनि जेब्ला जोंनि BSL बकारुआ 50 इयार जादोंमोन 50 बोसोर जादोंमोन अब्ला जोङो बाय ओरैनो आउटस्टेन्डिं वार्क खालामनायनि कारणे इखौबो गिफ्ट मोनदोंमोन CISFनि फालनिफ्रायनो आरो मोनसे दंबावोमोन नैबे आरो नै केप नैलै जों नैबेबो नै केप मोनसेया बाबानि कारणे लादो जोंनि CISFनि DIG साहाबा इखौ गिफ्ट होदोंमोन नैबेबो आउटस्टेन्डिं वार्कनि कारणे गिफ्ट मोनदोंमोन तो आं गानना गाहाम मोना बारा तो बाबानि कारणे लांगोन इखौ गिफ्ट वाह अच्छा लग रहा है बेटा माने एसां लेथ्रा जाना थायो एमान बरिया सुदोंमोन आं साबोन एमान बरिया गुफुर थुलाया गुफुरल' आरो नामा थुलाया गोसोमबोथ' थानो हाया लोगोफोर थुलाया गोसोम थानो हाया बुं लोगोफोर पेकिंआ एसे जाबायानो थांल' नांसिगोन आरो दा मेंबाय बिराद पेकिंआव नोंसिनि मेंबाय दा रेडि जानोसै लाब्रा थांनो थाखाय नों थांगोन लाब्रा नों दै गुसु लोंनो ना दै गुदुं लोंनो बुंसन ठंडा पानी पीऊंगा मैं ठंडा पानी पीऊंगा और गर्म पानी से नहाऊंगा नांगो मायबा नांगो जेकेट नांगो बाय जेकेट सलाफोरजों थोआ होननानै एमान जेकेट सला दोङो नोङो एमान जेकेट सलाखौ नों मावाबा गानो सुखु हाया होननानै मानसिया दिहुना लासिनो गानो आरो जेकेट सलाखौ मानसिया सिजन थाबासो गानगोन ना स्टाफनि मोनसे सिजनाव मोनसेल' लानांगि मोनदानो सेट खामदो नोङो माबाबाय ना दसे उरना ला होनना बुंदो
राखाङा आंसो फानज्रायजोब्बाय आंसो पेकिं खालामबाय नै दसे दा जनायखौनो आरो राखांदोसो नायामोन आरो लोगोफोर नैलै आइनि कारने आरो बाबानि कारने जों सुइटार नायनो फैदोंमोन नाथाय पसन जाया बायदि जादों थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ बयखौबो जोंहा दा हराव बियो ट्रेन दोङो स' रेडि जाहैनोसै थांनानै स' बाय